बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो आरो अराय खौसेथियाव लाखिनो थाखाय ख्रिस्टियान धोरोमारि बर'फ्राबो रंजालि बैसागुखौ खुंनो नांगौ, बेनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया दुलाराय अदालगुरि रंजालि बैसागुनि जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानायनि बे बाथ्राखौ बुंथियो। दुलाराय अदालगुरि रंजालि बैसागु आफादनि देग्लाय 2023 मायथाइनि बैसागि सिख्ला एबा बारदै सिख्ला मोसानाय बादायनायाव देरहासार जानो हानाय बादायारिफोरा फारियै चन्दना बोरिगावनि जोमै मोसाहारि सेथि बान्था, बालागाव गामिनि बिजिता ब्रह्म नैथि बान्था आरो पुरुनि गरायबारि गामिनि हायना बर' बिथांमोना देरहासार जानो हायो। आरो अब्लासो बर'नि खौसेथिया गोगोम जानाय, बर'नि जिथु माबा बोलो गोख्रों जागोन। बेनि थाखाय जों साफ्रोम खामानि मावनांगोन। जों साफ्रोमबो मानसिफ्रानो फोरोंगुरुआनो जा गोरों गोरा सहाय गासै खामानि मावनांगोन। आरो खामानि मावोबा निस्सय दिनै जायाखै गाबोनबाबो साक्सेस जागोन। दानिफ्राय बोसोरथामसो सिगांनिफ्रायनो जोंनि उदालगुरियाव जायफोर बेप्टिस्ट ससाइटि दं ख्रिस्टियान, बिथांमोनाबो बे ससाइटिनि गेजेराव बैसागु फालिनांगौ फालिनाय बेखौ लानानै बितर्कआव जालायबाय थादों। दा लासै लासै अपिनियना बांलांबाय थादों फालिनांगौ होननाया। साफा सानै थागोन खिन्थु फालिनांगौ होननानै बुंग्राफोरनि अपिनियना बांगासिनो दं। बेखायनो फोथायदों अन्तत 5-6 बोसोरसोनि उनाव दुलाराय ख्रिस्टियान माहारिफ्राबो बैसागुखौ जोंनि उत्सब जोंनि फोरबो होननानै गनायनो, रंजानो, मिनिनो, मोसानो, मोसानायखौ बाहागो लानो निस्सय हागोन। आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो मावनांगोन। गासैबो नाजालायोबा बे साक्सेस जागोन, सानसेयाव जाफुंहैगोन। आरो अब्लासो बर'नि खौसेथिया फुरा जागोन। गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै। दिनै नोंथांमोननि गोबाङानो बैसागु रंजाबाय, मोसाबाय, दिनै हयथ' बादायनाय बाहागो लाबाय, सोरबा बान्थाबो मोनबाय, जायफोर बान्था मोनाखै बिथांमोना दुखु मोननो नाङा। जायफोर बान्था मोनदों बिथांमोना आं हाबाय होननानै बेयावनो जोबथा जाना बेनिफ्राय साबसिन मोसानो नाजानांगोन बा साबसिन दामनो नाजानांगोन नेक्स्टफ्राव। खारन कम्पिटिसना सानफ्रामबो गोजौनिफ्राय गोजौ जालांगासिनो थायो, गाहाय जानाङा। बादायलायनाया सानफ्रामबो जौगालांबाय थायो। आरो बेनिखायनो दिनै जायफ्रा बान्था मोनबाय, फार्स्ट प्राइज मोनबाय, बिथांमोना बेयावनो जोब्बाय होनना साननाङा। थांनांगौ बेनिफ्राय बांसिन मोसानांगोन। जायफ्रा बान्था मोनाखै सेलेक्ट जायाखै बिथांमोना दुखु मोननाङा, ओइ एबार सेलेक्ट जायाखै मोसालाय होनना साना। आरो बांसिन गोसोआव साहस लानानै मोसानांगोन, सोलोंनांगोन। आरो नेक्स्ट टाइम जाहाथे बान्था मोनफिननो थाखाय गावखौनो प्रिपेयार खालामना दोननांगोन। खारन बादायलायनाया अरायबो सोलिबाय थायो। बादायनायखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनो नाजानांगोन। आरो बेयावसो जोंहा देरहानाय दं। नारभास जायोबा, गोसो बायोबा जों दावगानो हाया। जों जेनबाबो नारभास जानानै गोसो बायग्लांना जों नाजासिनो 2 गुन 3 गुन साहस लानानै जों नाजानांगोन आरो अब्ला जों देरहागोन। बेनिखायनो जों दिनै जायफोर बान्था मोनदों बिथांमोनखौ साबायखर, जायफोर मोनाखै बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना नारभास जानानै नेक्स्ट बोसोर जायगायाव साबसिन खामानि मावनो नाजा। आरो गासैबो दिनै जायफ्रा पार्टिसिपेट खालामबाय बिथांमोनखौबो आं साबायखर होदों, जाहाथे आफा अबंलावरिया फैगौ समफ्राव नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होगोन, बायदि खैफोदनिफ्राय बासायनानै मोजां बोथोर मोजां बारहावा होनानै जिबनाव दावगालांनो थाखाय, न'खरखौ मोजां सालायनानै दावगालांनो थाखाय साफ्रोमखौबो जाहाथे बोर होगोन। आं बेखौनो आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय। नोंथां साफ्रोमखौ आंनि गोसो गोथारै साबायखर आरो गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि बुंनायखौ जोबोद गोजोनथों। दिनै। हारिनि हारिमुखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरा अनसायोब्लासो थांनानै थानो हागोन, नङाब्ला गुबुनफोरा सानफा एफा सेनानै लांगोन होननानै फोरमायथियो खुंथाय आफादनि बोसोनगिरि थामहिनबा अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि पतेन्द्र बसुमतारिया। रंजालि बैसागु फोरबो फालिदों आरो बे फालिनाय दिनै नोंथांमोना बा गोबां रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय दंफैयो। बैसागु बोथोर हारिमुखौ मोजां मोनग्रा, बैसागुखौ मोजां मोनग्रा आरो गाव गावनि गोबां माहारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजाया दिनै बेवहाय अदालगुरि हालामनियानो होन गुबुन गुबुन हालामनियानो होन बेवहाय दंफैयो। बे दिनै जोबथा नंगौ, दिनैनि बे जोबथा हाबाफारि बैसागि सिख्ला मोसानाय आरो दाहाय दसे उनाव गेवलां मोसागोन। दा बे बैसागि सिख्ला मोसानायाव दिनै गमामायैनो जोङो बेखौ जोङो रंजाखांनाय मोनदों, बयबो गोजोननाय मोनदों। दिनै बे बैसागि सिख्लाखौनो जोङो बारदै सिख्ला होनो। बे बारदै सिख्लायाव माने जेराव भुपेन हाजरिकाया बुंनांदों बार माने बथा, दै माने पानि, सिख्ला माने गाबुरु। बे बारदै सिख्लाया जोंनिसोमोन। दिनै जोंनि बैसागु, दिनै बर' माहारिनि बैसागुखौ गुबुनफ्रासो सेनानै लांनो नाजाबाय, गुबुनफ्रासो दिनै जाक जमक खुंनो नाजादों। नाथाय आबादजों लोब्बा थानाय आरो बोथोरजों लोब्बा थानाय बिफां लाइफां बेजों लोब्बा थानाय बे दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै गुबुनफ्रासो गाजा गोमजा फालिनो नाजानायखौ आं नुनो मोनदों। दा जा हक दिनै उदालगुरि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादाबो दिनै गाजा गोमजा फालिदों। बेवहाय आं जोबोद खुसि जादों, आं दिनै रंजाखांनाय मोनदों।